पातलुजों लोमजागासिनो गोबागासिनो फैद' मामि जोंखौ अननानै फैफिनदो जों ओंखाम जानाय संनायावबो खस्थ' जायो मोनायाव नागिरो गाबो बाबाया खामानियाव थांनानै सोलाबा खस्थ' जायो जोंखौ अननानै फैफिनदो मामि जों नों गैयाबा जों न'आव बहुद खस्थ' जायो मामि अननानै फैफिनदो मामि जों खस्थ' फैफिनदो आं लोमजादों गोबागासिनो ओंखाम जानायाबो खस्थ' जागासिनो दं ओमफ्राय संग्रा मानसि गैया मालाबा जों संनासो जाफिननांगौ मालाबा जों मानसिफोरनावसो जायो बाबायाबो संनानै होस्लाबनो हाया खामानियाव जोंखौ अननानै होफिनदो नों नङाबा बाबाया थानो हाया जोंबो नोंखौ गोसोखांबाय थायो आगैनि आथिङा हामाखै बथल गोबाय बौनाया आं लोमजागासिनो ओंखाम जानो हाया बेखौ खोन्थाग्रोदो जोंनि गामिया रुनिकाटा फुटबल क'क्राझार आंनि नामा धर्मेश्वर ब्रह्म हिन्जाव नामा समायना ब्रह्म दा बिनि खारनाया दासिम खेबब्रै खेबबासो जाबाय आरो बेवहाय मोनसे दुखु मोनदों ओंखायनो आं मोनसेखौ लिंहरनाय जादों आरो दा आं खोना मोनदों बै न'आव दं बायदि खोनादों आरो दा न'नि मानसियाबो थगायगासिनो दङ खिन्थु न'आव दंना गैयाखौ आं मिथिया गाव थगायगासिनो आरो न'आव मानसियाव दं होननानै आंनि साननायावथ' आं सानो जिबनाव जोबथा जिउआव हाबाया खेबसेल' जायो संसारा खेबसेल' हाबा जाखायो आं लुबैयो आं नांगौ आं गारा बेखौहाय न'खरावथ' मोजां मिलायनानै थानांगोन ना गाव मोजां मोनथ' बयबो मोजां जायो फिसाला सानै आं ओमफ्राय फिसाजो सासे गाव बिमा फिसालाया सानैया 4 बोसोर एसे बारबाय आरो ओमफ्राय फिसाजोआ 10 बोसोर रावबो गैया आं हारसिंसो दा नै आं खामानियाव थांबा फिसाजो दं फिसाजो नायो ओमफ्राय फिसाजोनि बैसोआ फिसाजोना दा क्लास 6आव फरायनायथ' हमना लादो 11-12 बोसोर सिमला बागान टाइगारगुरि सान्तिपुर जेबो जायाखै आं नांनायबो रोङा बुलाय रोङा आंखौसो बेसेबां माने खर' बुखावजोब्बाय दा नै आंनि खर'आव नुदों बे दागा गासैबो आंनि हिन्जाव आंखौ बुनाय आं जेबो बुफिननो रोङा गामिनि मानसिया फेराखै सेस मिन्थियोबो आं बुफेराखै आं बुनो रोङा आसोल नामा समायना माबा दा अबाव दं बे फैथोंसै न'आवनो आंथ' बुलायनोबो रोङा मानोबो रोङा गोसोबायदि आं अननानै जाग्रा मानसिखा अनबाय थाखायोखा आङो गाव न'आव मोजाङै मोजां फैफिनबानो जाबाय आरो आं मोनसे नाम्बार होगोन बे नाम्बाराव फन खालामदो सोरबाफोर नुयोबा आंथ' अनग्रा मानसिखा गावनिखौ आं बुफेरखाया जाहाथे मोजाङै मोजां सोरबाफोर नुयोबा न'आव मोजाङै थिनहरथों आंथ' बिसि फैयोबा आं मोजाङै जाखागोन आंनि गोसोआ बेनोखा जेराव संसारा मोनसेल' जाखायो हाबा जाबा खेबसेल' जाखायोखा लायफिननो माने आंथ' दाख्लै खेबसे लायखांखाबाय गाव खारबाय थानायाव मैयाबो थांबाय आङो गैया लोगो मोनहैयाखै फैफिनदो अननानै एसेबां अनो आं नोंखौ दासिमबो आं नों गैयिनिफ्रायनो ओंखाम जायाखै नै दासो एसे जादों आङो मावजि आरो अबेहाय दङ खोन्था आं लायगोन आं बे समायनानि न' गुदिनिनो बिसोरनि जिथु संसार जानाय मा जानाय सिगां समनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो आं बिसोरखौ लोगो मोनबोदों बिनि फिसायखौ आरो बिसोर मोजां मोनलायनानै लानायनि गेजेराव गावसोर सानैजों गोबाव सम रायजो जाबोदों जानायनि गेजेराव जों उलुं गुजुं नुबोआखैमोन ओमफ्राय गावसोर सानैजों सम सम मा नांलायो मालायो जों बेखौ हमनो हाया खिन्थु मानसिया एसे फिसाय बुंनायखौबो मानिया आरो बेबो बिसि बुंनायखौ बांद्राय मानिया बिसोर बेबादिनि गेजेरावनो बिसोरनि नांलाय खमलाय जानानै खारलायलायनाया बेयावनो जादों खिन्थु अननानै फैफिनदो संसार जानायावथ' मानसिफ्रा बिदिनो संख्रिनि बानलुनि दावराव दावसि जाखायो बेफोरखौ लानानै गुरुत्व साननानै संसार जानाया मोजां जाया आरो बिहा फिसा 3 दङ फिसा सासेया क्लास 6आव फरायो आरो सानैया उन्दै जावजा खिन्थु संसार जानायखौ
संसार जानाय बेलायाव बयहाबो दुखु जालाया गोलैखायो एसे एनैया खिन्थु बेफोरखौ सैज्य खालामनानै संसारखौ मोजां जानांगौ आरो जेरावखि थाया मानो फैफिननांगौ आरो जुदि बांद्राय अख्रा सोलियोबा जोङो बे सिमला बागाननिखा जों मिथिखाजोबगौ जों बेखौ गावबुरानो हजोंहाय जानाय हरनोसै बे सप्तासेनि गेजेराव जुदि बे फैफिनाबा जेरावखि थाया फैफिनथारनांगौ नङाबा जों बेखौ गामियाव केस हैनाय जागोन आरो माबा मोनसे आयेननि राहा लानाय जागोन मानसियाथ' जुलिया खेबसेल' जायो खिन्थु जुलियाव खेबसे जानायाव बुहुद मानसिया झामेला जानानै फैयो दावराव दावसि जालायना फैयो हिन्जाव हिसाबै सति खालामनानै जानांगौ मावनाय दांनायाव खस्थ' खालामनांगौखौ मानसि जाथिया दा बेफोरखौ खस्थ'खौ खालामनानै जुदि जानो हायाबा मानो बेबायदि जानांगौ गावनि हारिनि मान सन्मान थाङो आरो गामिनि बरनाम थाङो गावनिबो बरनाम थाङो गावनि बिमा बिफानिबो बरनाम थाङो बिदा फंबाय जाथि बंस' गासैनिबो मोखां हाजोबनाय जायो गतिके जेरावखि थाया मानो बे सप्तानि गेजेराव फैनांगौ आङो बे गथ'खौ मथा मथि गासै दासिम बियो खारनाया खेबब्रैसो जाबाय खेबब्रैनि गेजेराव आंनो निजे लायदों बेखौ गामिनि बे जोंहा दखरसे गामियाव ज' मिलायलायनानै गारि लानानै लायदों आरो बिनि सिगाङाव आं हारसिङै थांनानै बेखौ थदन्थ लायदों बबाव दङ दा बे बिहामजो हिसाबै न' गुदिनि हिसाबै आङो दायथ' लानानै लायदों आरो बिनि फिसाफ्रा बिराद खस्थ'यै दंगासिनो दङ गोख्रैनो जेरावखि थाया मानो फैनांगौ आरो मोजाङै संसार जाफैनांगौ आरो फैफिनोब्लाबो जों बेखौ दावराव दावसि खालामहोआ आरो एबार बे खेबसेयाव जुदि फिसाया जुदि दावराव खालामोबा बिनि सायाव पानिशमेन्ट जागोन आरो हिन्जावा जुदि फैनानै जुदि आरो बेबायदि दावराव दावसि खालामबाय बेखौबो जोङो गामियाव राहा लानाय जागोन